खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि केके लाइभ बड' रादाबाव बरायबाय। फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादिनि। गाहाय रादाबाव दङ अल बर' इउटुबारफोरा गोबां गाव गावनि हानाय बायदि अनसुंथाइ हैदों। आलाय सिलाय सिलिंखार बिलिंखार न' सिफाय जानाय गुवाहाटी बरबारि बाथौफुरियाव न' सिफाय जानायफोरनो बियो मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बेबायदि अनसायनाय हाबाफारिखौ मावनाया आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बनसु आफादाबो गावसिनि हानाय बायदि जानाय लोंनाय मुवा बेसादफोर अनसुंथाइ हैदों। नाथाय दासिमबो बिपिएफ हानजा आरो इउपिपिएल हानजानिफ्राय दासिमबो सौहैथ'नाय जायाखै होननानै जोङो खौरां मोननाय जायो। धेमाजि जिल्लानि गगामुग ओनसोलनि सिङाव थानाय थामनक मानिकपुर गामिनि मुस्रि कमलक बसुमतारी, श्रीमती थपेश्वरी बसुमतारी आरो फिसाज्ला मुस्रि रहिन बसुमतारीनि बिसि श्रीमती रुमबां बसुमतारीया गोमानानै दङ। 16 अक्ट'निफ्रायनो दिनैसिमबो न'नि सुबुंफ्रा नागिरबाय हालाय हाफाय नाथाय मोननो थाङाखै। मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे 4 बोसोरनि गथ' हौवासाबो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेनिखायनो सोरबाफोर नुयोब्ला नैबे जामबुं नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा खावलायहरदों। 9394969003 बे नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय न'खरनि सुबुंफोरा खावलायदों। जेब्ला बाजारावहाय बिसि फिसाय बेंकआव फर्म हैनो थांदोंमोन बे समावनो बाजारनिफ्रायनो गोमानानै थाबोदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा हिन्जावनि न'खरावबो खबर लाबाय नाथाय जेरावबो मोननाय जायाखै। दा पुलिस थानायावबो एफआइआर होनाय जाबाय होनदों आरो गासै आबसु अफिसफ्रावबो खिन्थाखानाय जाबाय होननानै बुंदों। बेनिखायनो सोरबाफोर नुयोब्ला बेखौ खिन्थाहरनो थाखाय न'खरनि मानसिफोरा खावलायहरदों। आसाम रायजोआव गासै 26 जिल्लायाव जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जादों। बेयावनो बिजेपिनि सासे मावथि गावनि जुथा लंपेन्टखौ सिजानो गिनानै सासे रैखाथि खालामग्रा सुबुंजों बाजानाया नावसिम गाखोहैनो नाजानायाव ससियेल मिडियायावहाय गोसारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिनि मुंखौहाय बिजेपिनि शिबु मिश्रा होननानै सिनायथि मोननाय जादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला गासै अल आसामाव दैयावहाय गबनानै 9 सा सुबुङा जिउ गोमानो गोनां जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बिनिखायनो आसामनि गोबां जायगायावहाय जायगा 19 आरो 20 खालार खालि बन्द फोसावनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 26 जिल्लानि गेजेराव कामरुप जिल्लायावनो गोहोम गोग्लैसिनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे भाइराल जानाय फट'आ मंगलदैयाव जानाय जाथाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बे 26 जिल्लाफोरनि मुङा फारियै बजालि, बाक्सा, बिश्वनाथ, काछार, चराइदेव, दरं, धेमाजि, डिब्रुगड़, डिमा हासाव, हुजाइ, कामरुप, पश्चिम कार्बि आलं, क'क्राझार जिल्ला, लखिमपुर, माजुलि, नगाव, नलबारि, सनितपुर, तामुलपुर आरो उदालगुरि। बे जुब जुब अखा हानायाव बांसिनै खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरनि सानखोआ जादों 78,157 सुबुंफोरा बांसिनै खस्थ' मोनदों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आरो काछारनि 51,357 सुबुंफोरा रिलिफ बायदि थानो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, संग्रा एलपिजि गेस सिलिन्डारफोरनि बेसेना मैयानिफ्राय 3 रां 50 फैसा बारायबावनाय जादों जोंनि आसामाव। नाथाय गुबुन रायजोफोराव बिनिफ्राय बांसिन बारायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। आरो कमार्शियेल गेसफोरा 8 रांनिबो बारा बारायनाय जादों। दा गासै रायजोआवहाय 1,000निबो बारा बारायनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। गंसे सिलिन्डारखौहाय जोङो 1,000निबो बारा बायनानै जोङो न'आवहाय बाहायनो गोनां जासिगोन। बे बारायनायखौहाय पेट्रलियाम डिपार्टमेन्टनिफ्राय फोसावनानै होनाय जादों। कर्नाटक स्टेटआव धोरोम सोलायनायखौ लानानै
जायगा जायगा गोबां दुंहाव थासारि जानायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बिजेपिया केबिनेटआवहाय रायजो बेंगिरिया एन्टि कनभार्सन बिलखौहाय सागान होबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेयावहाय रोखायै सागान होनानै रोखाथि खालामनानै लाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। नाथाय बेरेखा दोलो कंग्रेस हान्जा आरो खृष्टान धोरोमनि सुबुंफोरा होबथादोंब्लाबो बेखौहाय सागान होनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे आयेननि बायदिब्ला सोरबा SC आरो ST फोरखौहाय गुबुन धोरोमावहाय सोलायहोयोब्ला 5 लाख जुरिमाना फोनांनाय जागोन होननानै थि खालामनानै लानाय जाबाय। आरो सोरबाफोर धोरोम सोलायनानै गुबुन धोरोमाव थाङोब्ला 3 बोसोर जोबथेसालियाव थांनांगोन होननानै बिथांमोनहा आयेन पास खालामनानै लानाय जाबाय। मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, बर'नि UPPL BTR सोरखार आरो BJP सोरखार दैदेननायावहाय गोबां जायगाफोराव हा दखल खालामग्राफोरखौ होबथागासिनो दङ। नाथाय बर' सोरखार थासेयावबो गुबुन हारिनि हा माफिया खेबथाम पुलिस थानायावहाय FIR होदोंमोनब्लाबो पुलिसफोरा खोमा होआखै होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार सहरनि पाथरघाटआव थानाय दै फुंखा बिफाननि 5 बिगा 12 लेसा हाखौ क'क्राझार जिल्लानि चन्दन पाल मुंनि फालांगिरिया लानो नागिरदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सिगां आर्मि केम्प लुनानै थानाय जादोंमोन, बेवहाय आर्मिफोरा दा नागारलांनाय जाबाय। बे हाखौनो चन्दन पाल फालांगिरिया सेनानै लानो नागिरदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दै जगायग्रा बिथांमोनहा खुन्थिया गायदोंमोन, बे खुन्थियाखौनो बुखुनानै बोफायनानै गारहरदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बेखौहाय BTR सोरखारा मा राहा लायो उनावसो जोङो मिथिनो मोनसिगोन। BTR सोरखार देरहायो ना सासे फालांगिरिया देरहायो, उननि समावसो जोङो बेखौहाय मिथिनो मोननाय जासिगोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाख्ल'नायनि सायावहाय दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथाङा गोख्रों रावजों बुंदों सोरबाफोर जाख्ल'नाय दायावहाय हमजादोंब्ला बेयो जोबथेसालिनि आलासि जानो गोनां जागोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो बेखौ साजा होनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। आरो सोरबाफोर घुस होयोब्ला बेखौ दुखु मोननाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। BKWSनि आफादगिरि महेश्वर बसुमतारी बिथाङा बर'नि गासै दैदेनगिरिफोरखौ खौसे जानांगौ होननानै बुंदों। दिनैनि दिनाव हाथियार हमनानै सम गैला होननानै बिथाङा बुंदों। खौसे जानानै जुदि सावरायोब्ला जेबो जायै गैया होननानै बिथाङा बुंदों। जुदि हाथियार लानानै सोमावसारदोंब्ला खहासो दङ होननानै बिथाङा दिनै फोरमायदों। दिनै बर'नि खौसेथि जानानै 10 बोसोरसो स्ट्रागल खालामोब्लानो बर'आ जौगानो हागोन, गासैखौ मावफुंनो हागोन होननानै बिथाङा फोरमायदों। दिनै इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागल खालामनांगौ बर' हारिया बड'फानि सिमांखौ जाफुंहोनो नागिरदोंब्ला खुगाजों बुङालासैनो गासैबो प्रेक्टिकेलियै मावोब्ला 10 बोसोरनि गेजेरावनो मावफुंनो हागोन होननानै बिथाङा गासै बर' हारिनि गेदेमाफोरखौहाय खावलायदों। प्रमद बर'आनो जा आरो हाग्रामा महिलारनो जा, जेखि आफादाव थाया मानो गासैबो खौसेथि जानांगौ आरो बर'फोरा जेखि मिडियाम लानानै फराया मानो बर' साबजेक्टखौ लाफाथारनांगौ गावनि हारिखौहाय जौगाहोनो थाखाय होननानै बिथाङा फोरमायदों। दिनैहाय दुखुनांथाव बाथ्रा, बर'फोरा खौसे गैयैनि जाहोनावनो थांनाय फोरोंगिरि थिसननायावहाय गासै अल आसामावहाय 9,000 फोरोंगिरि थिसनदोंमोन। दुखुनांथाव बाथ्रा, बर' मिडियामावहाय 90 सुबुङाल' थिसनजानायखौ मोनदों होननानै बिथाङा फोरमायदों। आरो 29 बियाबावहाय बर'फोर नङाब्ला आसामाव देरहानो हाया BTCनि अनगायै होननानै बिथाङा फोरमायदों। बिनिखायनो दिनैहाय पलिटिकेल स्ट्रागल ज' खालामोब्ला दिनै बर'फोरनि बुंनायखौ आसाम सोरखारा आरो नङाब्ला सेन्ट्रेल सोरखारा खोनायालासै थानो हाया होननानै बिथाङा फोरमायदों। बिनिखायनो जोङो दिनै खौसे जानांगौ जुदि जोंनि बड'फानि सिमांखौ जाफुंहोनोब्ला होननानै बिथाङा
रोखा बाथ्राजों बयखौबो खौसेथि जानानै मावलांनो थाखाय बिथाङा फोरमायदों। दा जोङो पलिटिकेलनि थाखाय खांखुवा जानानै लाब गैया, मानोना जोङो दासिमबो बर'नि मोननांगौखौ मोनफुङाखै। मोनफुंनायनि उनावहाय जोङो बेफोरखौहाय खांखुवा जाब्लाबो जोङो जायो होननानै बिथाङा फोरमायदों। नाथाय दा जोङो खांखुवा जाथ'नानै लाब गैया होननानै बिथाङा फोरमायदों। भारत हादरनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला 29 मे खालारनिफ्राय भारत आरो बांलादेशनि ट्रेनखौहाय जागायफिननाय जासिगोन होननानै फोरमायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला कभिड-19 महामारिनि थाखाय 2020 मायथाइनि मार्च दानावहाय बेखौ बन्द' खालामनाय जादोंमोन। दा बेखौहाय निउ जलफाइगुरि डाक्का मिताली एक्सप्रेसखौहाय 1 जुननिफ्राय जागायफिनसिगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। अखा हानायनि जाहोनावहाय गोमग्रोम गामग्राम जामज्राम जुराम अखा हानायनि जाहोनावहाय रादाबखौ क्लियारै होनो हायाखिसै। बेनिखायनो बयनिसिमबो आंनि साबस्क्राइबारफोरनिसिम निमाहा बिहरनाय थाबाय। रादाबा एसेनोसै। जै बर' हारिनि जै।